आं क'क्राझार जिल्लानि क'क्राझार ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आं रोजा रोजा साबायखर जासिदों। बिथांमोना बे गेलेनायखौ नायफैनायनि थाखाय आरो जाय जिल्ला लेभेलाव जोङो खुंथाय आफाद दादोंमोन बिथांमोनाबो मोजाङै सामलायदों। बिनि थाखाय आं बिथांमोननो साबायखर जासिबाय। दिनैनि नैबे क'क्राझार जिल्लायाव जोंनि ISPL आ जागायबाय। दाख्लै 9 अक्ट'बरनिफ्राय अदालगुरिनि डिमाकुसि स्टेडियामाव जागायनानै बेनि उनाव बाक्सा आरो बिजनियाव जादों आरो दिनै क'क्राझाराव जागायबाय। फैबाय थानाय 16 आरो 20 बे साननैयावबो बे गेमा दङ। आं बे गेमखौबो रायजो राजाफोरखौ फैनानै नायफैनो थाखाय खावलायदों। गेलेनाया जोबोद मोजां जादों। गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिला जेनदोंब्लाबो बिथांमोना जोबोद मोजां गेलेदों आरो मोनसेया जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि टीम बिथांमोनाबो जोबोद मोजां गेलेदों। जोबजासिम रायजो राजाखौ मुहि होनो हानाय मोनसे गेम बा गेलेनाय बिथांमोना देखायदों आरो जोङो बेखौनो लुबैदोंमोन जोंनि काउन्सिलफ्रा नेशनेल गेम बा गुबुन गुबुन गेमफ्राव बिदि थोंजोङै बाहागो लानो मोना। नाथाय गोबां गेलेगिरिफोर दङ जायफोर गेलेगिरिफ्रा गावनि गेलेनायखौ देखायनोबो खाबु मोना बा बिदि मोजां खाबु मोना आरो बेखायनो जोङो जोंनि बिटिआर सरकारा जोंनि सा सानजा भारताव थानाय 6 सिडिउल काउन्सिलखौ लानानै नैबे ISPL खौ जोङो खुंनाय जादों आरो नैबे ISPL आ मोजाङै मोजां जुदि जालाङोब्ला जोङो फैबाय थानाय समाव सिन्था खालामदों नेशनेल गेम बायदि जोंबो काउन्सिल गेम खुंनो हायो नामा बिनि थाखाय जोङो सिन्था सरजा खालामनाय जादों। जोङो नर्थ इस्टआव थानाय 10टा काउन्सिलखौ लिंदोंमोनब्लाबो खासि आरो जयन्त हिल्सआ फैयाखैमोन। नाथाय बिथांमोना मैयानिफ्राय जोंजों जगाजग खालामगासिनो दङ बिथांमोनाबो फैनो होनना। नाथाय जोङो बिथांमोना गिबि सानाव फैयैखाय जोङो फिक्सारखौ सोलायदों। थेवब्लाबो बिथांमोना खावलायबाय थानायलाय जोङो एसे सिन्था खालामनाय जादों बिथांमोनखौ नैबे टुर्नामेन्टआव सोनो हायाब्लाबो ओरैनो एक्जिबिसन गेम हिसाबै बिथांमोनखौ गेलेहोनाय जागोन नामा बेखौ जों सिन्था सरसा खालामबाय थानाय जादों। रायजोफोरनि बाहागो लानाया माबायदि? रायजोफोरा रोजा रोजा दिनै क'क्राझारनि गोबां सिनियर दैदेनगिरि बा सिनियर गेलेगिरि बिथांमोना बुंदों क'क्राझार जिल्लानि जि गेलेमु आफादनि जि गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव गिबि खेबनि थाखाय बेबायदि रोजा रोजा रायजोफोरा बाहागो लादों। आं बेनि थाखाय साबायखर जासिहरबाय। रेसपन्सा जोबोद मोजां। बिथांमोना फैनानै गेलेनायखौ जोबोद मोजाङै नायदों जोबोद डिसिप्लिनहै नायदों। जों खावलायनाय बायदिनो बिथांमोना नायदों आरो बेबायदिनो जोंनि गेलेनाया जौगानायनि फारसे थांगासिनो दङ। दिनै ISPL खौ खुंनाय लोगो लोगो जोंनि बिटिआर ओनसोलनि दाफ्रोमबो गामियाव जायफोरा फुटबलखौ मोजां मोनो बा फुटबल गेलेयो बिथांमोना थुलुंगा मोनसिगोन। मानो होननानै बुङोब्ला नैबे बोसोरनिफ्राय जोंहा बिटिआरआव मोनसे फुटबल हान्जा थासिगोन। जेरै आसामाव स्टेट टीम थायोबा भारत नाङै जेरै नेशनेल टीम थायो जोंहाबो काउन्सिलाव मोनसे फुटबल टीमा थासिगोन आरो बिनि थाखाय जोङो जोंनि डिपार्टमेन्टनिफ्राय बाजेटबो हमखानाय जागोन। दा बे हिसाबै बयबो बे काउन्सिलनि टीमाव हाबनो थाखाय नाजागोन आरो बिनि थाखायनो जोंनि जोलुर गेलेनाया जौगाखांगोन। काउन्सिलनि टीमखौ जोङो अपेन खालामदों। जोंनि बिटिआरआव थानाय मोन 10 साब डिभिजननिफ्राय जोङो साब डिभिजनाव जोंहा स्पर्ट्स एस'सिएसन थायो। बे स्पर्ट्स एस'सिएसननिफ्राय जोङो प्लेयार लिस्ट बिहरदोंमोन 10 जन करि आरो बे प्लेयार लिस्टआ फैदों आरो बेखौ जों अपेन ट्रायल होदों आरो अपेन ट्रायल होनानै जोङो सायख'नानै जों काउन्सिल टीमखौ बानायदों आरो जोङो मोजाङैनो कचिं होदों। जों गवानिफ्राय कचार लाना फैनानै बिथांखौ कचिं होनाय जादों A लेभेलनि जोंनि गेलेगिरिफोरनो। दा जथेस्थ'खिनि डेभेलप जादों। अंकुसिता बर'आ गल्ड मेडेल देरहादों। आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायथि जासिबाय साबायखर जासिबाय। बिथाङा जोंनि बर'फोरनिल' नङा सारा आसामनिनो सारा भारतनिनो बिथाङा मुं खामायनो हादों। आं बिनि थाखाय बिथांखौ आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिदों आरो गिबियै नों बुंग्रोगोन जोंहा फैबाय थानाय 23 अक्ट'बर खालि जिहेथु नैबे ISPL नि फाइनाला क'क्राझारनि सायाव जागोन। दा बेयाव जोङो नेशनेल लेभेलाव जायफोरा मेडेल मोनबाय बा देरहासार जानो हाबाय बिथांमोनखौ जों लेंहरनानै मान बावनाय जागोन।